प्रमोद सार बिथाङा प्रेस मिट होदों। बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला, खामानि गैयाब्ला, बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धरना हाबाफारि लाबाय थानो हायो। बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया। स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों, माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा? जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा? दा खोथाया जाहैबाय, बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन। अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनैयाव जे बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा? दायो एबसुनि वार्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों। अब्ला एबसुनि वार्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा? बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा? दिनै बे समाव जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरबाय। दायो जों मैया जितु जों अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सिएशना क'क्राझाराव जितु धरना जों प्रग्राम लादोंमोन। बे धरना प्रग्रामावहाय धरना प्रग्रामनि उनाव मोनाबिलियाव जेब्ला प्रमोद सार बिथाङा प्रेस मिट होदों। बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला, खामानि गैयाब्ला, बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धरना हाबाफारि लाबाय थानो हायो। बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया। स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों, माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा? जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा? दा खोथाया जाहैबाय, बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन। अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनैयाव जे बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा? दायो एबसुनि वार्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों। अब्ला एबसुनि वार्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा? बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा? ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा? स' जों 2011आवनो जों टेट क्वालिफाइड खालामदों। बेनिफ्रायनो जों बिथांखौ मेम'रेन्डाम होदों। जेब्ला मेम'रेन्डाम होदों अब्ला बिथाङा CTET-नि मोनसे केस दङ होननानै बुंदोंमोन। CTET केसा जेब्ला डिसमिस जागोन अब्ला दिनै जायोब्ला गाबोननो जों रिक्रुटमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय CTET-नि केसा डिसमिस जाबाय। उनावहाय बिथाङा मा खालामबाय? केन्डिडेट गैया होननानै स्पेसियेल टेट खुंबाय। दा स्पेसियेल टेट खुंबाय। स्पेसियेल टेटनि उनावहाय दायो बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै। दा SIU एप्रुभ जानो 2 बोसोरनिबो बांसिन नांगौ नामा? जों माने SIU एप्रुभ जाया होननानै माने गोबां समनिफ्रायनो जायाखै होननानै गोबां समनिफ्रायनो जों खोनागासिनो दं। थ' दा बावैसो रनस पेगु बिथाङा आसाम एसेम्बलियाव बुंदों बड'लेण्डनिफ्राय जेसेबांखिनि एप्रुभेल माने प्रप'जेल थांदों गासैखौबो बिथाङा एप्रुभ खालामबाय। अब्ला प्रमोद बर' बिथाङा माखौ बेस खालामनानै बिथाङा आरो मा इन्टेनसन लानानै बिथाङा दासिमबो SIU एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय थादों? बे माने जोबोद साननो गोनां बाथ्रा। स' दायो नोंथांमोना नाय जे बड' मिडियामा थैगासिनो दङ। सानफा एसे गंसे गंसे फरायसालिफोरा थैगासिनो दङ। बिमा बिफाफ्रा प्राइभेट स्कुलाव होनो गोनां जादों, इंलिश मिडियामाव होनो गोनां जादों, एसामिस मिडियामाव होनो गोनां जादों, जायनि जाहोनाव जोंनि बर' मिडियामफोरा माने गोमालांनो नागिरदों। जेराव बिथाङा बुंदोंमोन क्वालिटि इडुकेसननि खोथा, नाथाय दाथ' क्वालिटि इडुकेसन दा जोंनि बर' गथ'फोरा मोननो थाङाखै बा बिटिआरनि स्टुडेन्टसफोरा मोननो थाङाखै। दा बिथांनि क्वालिटि इडुकेसन होगोन होननायनि जितु थांखिमोन, बिथाङा बेखौ बहा लांखो? मा खालामनो नागिरदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिथाङा? स' बिथाङा बर' रायजो राजानिफ्राय भट लादों। बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै बिथाङा दिनै CM जाबाय। नाथाय दिनै बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै CM जानानै दिनै बर' गथ' गथायफोरखौनो, जायफोरा निखावरि, जायफोरा दुखिया, जायफोरा प्राइभेट स्कुलाव होनो हाया, जायफोरा सानफ्रोमबो हाजिरा मावनानै जायो, बिथांमोना दिनै गावनि गथ'खौ इंलिश मिडियामाव बोरै होनो? बिथांमोना प्राइभेट स्कुलाव बोरै थिनहरनो? फारसेथिं बिथांमोना जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बाध्य खालामदों, खायफा गार्जेनखौ बाध्य खालामदों जे प्राइभेट स्कुलाव हरनो, जायनि जाहोनाव जोंनि इक'नमिक कन्डिसनाबो माने
सानफा एफा गाज्रि जालांनो हमदों स' दायो जोंहा आसामावहाय more than 6 times माने एपइन्टमेन्ट होलांबाय आरो जोंनि बिटिआरआव जोंहा खनसेबो दाबो होनो हायाखै सिंगल रिक्रुटमेन्ट दासिमबो होनो हायाखै स' जों माने गेजेरावनो फैदों जोंखौ बिटिआर गभर्नमेन्टआबो होनो हाया आसाम गभर्नमेन्टआबो जोंखौ माने होआ आसाम गभर्नमेन्टआव जों जेब्ला मेम'रेन्डाम हैनो थाङो रनेश पेगुखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो चिफ मिनिस्टारखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो बिथाङा बुङो गासैबो माने माने बे साबजेक्टआ बे इडुकेसन डिपार्टमेन्टनि जिथु साबजेक्ट बे ट्रेन्सफार साबजेक्ट बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टआसो बेखौ सल्भ खालामनो हागोन बिटिआर गभर्नमेन्टआसो बेनि दायथ'आ दङ जेब्ला जों बिटिआर गभर्नमेन्टआव थाङो बिटिआर गभर्नमेन्टनि जोंहा मानगोनां प्रमद सारा जोंखौ मा खालामो गासैबो सिटेटनि केस दङ होननानै बुङो बिनिफ्राय गासैबो केन्डिडेट गैया होननानै बुङो बेबायदि जोंखौ माने बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया माने बोथोर लायै लायै सोलायगासिनो दं दा जोंहा जों दुखु मोनदों आरो जुदि बे जोंनि बे टेट रिक्रुटमेन्टखौ जुदि बिथांमोना जुदि पलिटिकेल एजेन्डा खालामदों आरो बेखौ पलिटिकेल एजेन्डा खालामनानै जुदि बेखौ डिले खालामबाय थादों अब्ला बे खिन्थु जोबोद गाज्रिनि माने लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा स' जों दा एखनबा सानो आरो खायफा पलिटिकेल लिडारफोरा बुङो 16टा डिपार्टमेन्टखौ आसामनो हरफिनबाय दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ आसामनो हरफिनबाय बुंनाय बाथ्राया सैथो नामा स' बिटिआर आरो जों एखनबा सानो बिटिआर जायामोनब्ला जोंहा माने मोजां जागौमोन नामा जेराव आसाम सरकारा more than 6 टाइम रिक्रुटमेन्ट होलांबाय जोंहा बिटिआर सिंगल टाइमबो जोंहा रिक्रुटमेन्ट जायाखै स' बिटिआर जायामोनब्ला जोंहा आसाम गभर्नमेन्टजोंनो लोगोसे जोंहा रिक्रुटमेन्टआ जालांगौमोन नामा अब्ला जोंहा एलपि आरो एमइ स्कुलनि जिथु समस्या बे समस्याया जोबगौमोन नामा जों एखनबा माने बेबायदि साननो गोनां जायो स' जों दायो प्रमद सारनि जों हेंथा नङा स' बिथांनि जायगायाव जुदि गुबुन सासे थानायमोनब्ला जों बिथांखौनो बुंगौमोन बिथाङा जिहेतु दा गार्जेन जोंनि बिटिआरनि जिहेतु गार्जेन दा बिथांनाव बिबान दङ हिसाबै जों बिथांखौ जों बुंनो गोनां जादों दा बिथांनि जिथु माने सासे जिथु एबसुनि जिहेतु लिडारमोन एबसुनि लिडारा जाबायदि खोथा बुंदोंमोन बिथाङा मिडियामखौ लानानै बर' हारि जोंहा दा सरकारानो राजा दा सरकारनावनो गासैबो पावारा दङ दा बे हिसाबै दा माने आन्दलन खालामनायनि अनगायै जोंहा जेबो राहा थानाय नङा जों माने गणतान्त्रिक हिसाबै आन्दलन खालामगोन जायबायदि प्रमद सारानो आन्दलन खालामदोंमोन बिथाङानो आन्दलन खालामनो जोंनि बर' हारिखौ फोरोंबाय दा जोंबो जुदि जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाया जुदि फुलफिल जायाबा जोंबो माने गणतान्त्रिक आन्दलन जों खालामबाय थागोन आरो उनावहाय जुदि जों माने राहा गैयाब्ला जों हयथ' हांगार स्ट्राइकसिमबो थांनो गोनां जानो हागौ